खमलायनायाव जोंहा गासै आउट दङ जेरै बोनाय आरो नखर सेनाय नै बोलायदों आगर गिबि हादोरनिफ्राय फार्स्ट सार्कलसिम बोनानै लाबोनो हायोब्ला 1 पइन्टखौ मोननाय जायो नैथि सार्कलखौ बारहोनो हायोब्ला 3 पइन्टखौ मोननाय जायो आरो थामथि सार्कलखौ बारहोनो हायोब्ला 5 पइन्टखौ मोननाय जायो दायो नारनाय दायो नैबे जोंनि बर'नि खेलाया जिहेतु जोंना खेला इन्डियायावबो हाबबाय आरो जोंनि क'क्राझार सायावबो जिहेतु दङ आगर गोख्रोंबो खमलायदों सानैजों दायो जादों बाग्रायनाय सानैजों नारा नाथा नाजानानै सासेखौ आन सासेया बाग्रायनांगौ बोलो होदों आगरा बोलो होदों नै आवबा माने स्टप जोंना माथाया बाग्रायनो हाबाय 5 पइन्टखौ मोनबाय बोलो होदों गोगोम बोलो होदों सानैजों माथाया बाग्रायनो हाबाय बिथाङाबो 5 पइन्टखौ मोनबाय दायो जागोन दैखांनाय दैखोनानै गावनि आथिंनिफ्राय एसे गोजौ दैखोनो हायोब्ला 1 पइन्टखौ मोननाय जायो हान्थुनिफ्राय गोजौयै दैखोनो हायोब्ला 3 पइन्टखौ मोननाय जायो आरो गोजौ दैखोनो बामखांनो हायोब्ला 5 पइन्टखौ मोननाय जायो गोख्रों नाजादों सानैजों नारा नाथा माथाया दैखोबाय दायो बेलथायनाय आगरा बेलथायनानै माथाखौ बिखुं फारसे खोख्लैनांगौ बोलो होदों सानैजों नारा नाथा गोगोम बोलो होदों आगरा माथाखौ हाबाय बेलथायनो दायो आगरा खुग्लुबबाय माथाया बेखौ बेलथायगोन बेलथायनानै बिखुंखौ फोनांनो हायोबा पइन्टखौ मोननाय जागोन बोलो होदों माथाया नारा नाथा हायाखै गोबां जुजिदों माथाया बोलो होनो सेस्था हायाखै माथाया आगरखौ बेलथायनो आवबा माने स्टप दायो जोबथा बाव बेनो जादों नखर सेनाय जायनो सिगां जिरायनो हायो बेनो 1 पइन्टखौ मोननाय जायो आरो जायनो जिरायो बेखौ बोखारनानै गुबुना जिरायनो हायोब्ला बेबो 1 पइन्टखौ मोननाय जायो नारा नाथा नाजादों सानैजों सेख'लायनो नाजादों बोलो होदों सानैजों आगरा जिरायबाय आवबा लोगोसेबा गाहायसेबा खुलुमबाय आगरा देरहाबाय